औ रापाटे मालाय मावथिफ्रा आरोना नायनानै थानो हाया फिसालानि साइकेलखौ जोंख्लाबोजोबसिगोन बियो फिसाजा बडिगार्ड बायदि नेनाय आरो ओमफ्राय बिहा मबाइलाव ओइ आं सहायनो हाला मालाय बिफाजों बिगैजों साइकेल फुगारगासिनो सलायग्रायासो बिसिनो गेम थांथों आंबो थां एसे बिबार लायदो नै थां मोना सौनायखौ लानानै फैथां सरस्वती फुजा दोनदोलै नाङा आंनो गाज्रि गाज्रि आरे बाबा हामा हैस अयथासार इफोर गथ'खौ अखाजेर खुलुमबाय सोनाफोर आंनि जोबाननिफ्राय नोंथांखौ फिन खेबसे बोरबावबाय सबाय मानसिजों भगबाननाय महर लानो सोनाफोर दा मुगा इनिफ्राय ब्लग्सखौ फरायजोबो सेलेमोन जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय मा होनो दिनै रबिबार सरस्वती फुजा नङा होमबा सोरबा रबिबाराव होगोन सोरबा समबाराव होगोन बिदिथ' होनदों ओमफ्राय आंबो एसे बावनानै लाबाय जेबो खालामनो हायासैबाबो आङो सिन्दुर गाइखेर दै सान्थि बिदिजोंनो आं एसे सरस्वती माखौ बावबाय आरोना ओमफ्राय ओरैनो दङ बावस्लाब मोनि आरो भगबान हेलौ गाइस नङालै आबा हामा बिसोर मा मिथिनो सरस्वती फुजानि गुनखौ जों बेसे गोसो होनानै फुजियोमोन दानि गथ'फोर आं मा होनबावनो ना आंनि फिसायासो बिदि एकदम खावब्ला सिबला आरोना बुजाय आजाय रायदबलायनांगौ आरोना फुजायाव रेडि खालामफानो लेंनायानो आंहा ओमफ्राय जोंसोमोन गोदो सरस्वती फुजा होनबाथाय एकदम सोरांस्लाब माने दुगैनाय लोबनाय माइरं एसे लानानै बन मुथासे लानानै मायदि थाङोमोन जोङो बेसे एक्साइटेड जायोमोन बोसोराव खनसे सरस्वती फुजा बेफोरो खम जाला आमा बोरो नायलायालाय नानि सरस्वती मा कि जै होनलाय बेखौ नाङा थासो ओमफ्राय दुखुनि खोथा फिसाजो आंना माने गोबादों आरोना दिनैहाय गैया बाथाबनानै नै 12था जाहां जानायजों होखांनायजोंसो आरोना अब्लाबो बिमानि मुङै एसे माने लेखाफोराव एसे सिन्दुर थिन्दुर फोनस्रांबाय आरोना नानि दासो मोजां मोननानै एसे ओंखाम जादों आरोना बिफाजोंहाय थ' नायलांबाथाय बिदिब्ला आं दिनैल' सानथामजों मा सेयार खालामलांनो हायो थारमाने सोनाबा प्रग्रामा आलदासोमोन आरोना ओमफ्राय मा खालामनो उफाय गैया दा न'आवनो बिदिनो ओरैनो साथिल' थांनाय जाबाय प्रग्रामा आलदामोन नालाय ओंखायनो जेबो फुल प्रसाद लाबोनाय जायासै आरोना सरस्वती फुजायावथ' जोंहा बैग्रि आरि बावो मालाय सोरबा सरस्वती फुजायाव बैग्रिखौ सरस्वती फुजा बायबासो जालाय लायो थ' आंबो गोग्गोम बिदि मोजाङै होनो सानदोंमोन मा खालामनो नानियानो लोमजानानै होबायना मैया मोनानिफ्राय एसे लोमजाबाय ओमफ्राय फुङाव गोबा गुबुलायबाय दै लोङै लोंनानै आरोना गेस जादों खोमा उन्दैया दा जुदि माबाथाराबाथाय ओइ जाफिनोबाथाय माबानांगोनसो आरोना डक्टरनाव देखायहैनोसो सानदों जोङो जा फुगारस्रांलायबाय नोङो कुक बिदि गंथाबनानै फुगारनांगौ आरो गिलु फालुनो ओमफ्राय बिमाफोर फुजिनि भिडिअखौ नायाखै नोंथांमोना गथ'आथ' 2.5ल'सो जाबाय होनदों 2.5 बोसोरल'सो जाबाय होनदों मालाय स्कुल नागिरबायानो प्ले स्कुल लोगोसेनो सोलोंनाय स्कुल ओमफ्राय जोंनाथ' बिनिफ्राय देरसिनबावसो दाबो स्कुलजों लेना दोनना गैया आरोना नागिराखैबो सनाफोर आं स्कुल आरोना जोंनियाथ' नै 2 बोसोर 8 मास स्टार्ट जालायलायनोसै आरोना ओमफ्राय दाबो स्कुल नागिराखै आङो मा जागोनथाय सोर 2.5 बोसोरावनो फिसाफोरखौ प्ले स्कुल बा स्कुलाव सोनो नागिरदों खिन्थु दस्राखौ मा बुंनो आंबो 2.5 बोसोरावनो फिसालाखौ स्कुलाव लांदोंमोन दे बे हले सयथ' खोथा माने न'आवमोन नालाय गामियावहाय अंगनाबादियाव लांदों खालि ABCD फरायनो आरो ओरैनो एसे सिल' लानानै पेन्सिल लानानै एकदम फुङावनो ओंखाम संनानै 9ता जानाय लोगो लोगो स्कुलाव लाङोमोन आरोना आङो अंगनाबादियावहाय अब्ला हारसिंल'मोन नालाय गथ'आबो एसेबां टेनसन गैयामोन दाथ' बिदाखौ सामलायनानै नै बिहाथ' कय बोसोर जालांसिगोनथाय स्कुल हाबनांगौआ सरस्वती मा कि जय ना सना ना एसे मोजां मोनबाय मानसिया गोबा गारनानै एसे मोजां मोनदों आरोना गोबा गारनानै गोदो उन्दुलांफिनबाय बियो ओमफ्राय मोजां मोनबाय एसे ओमफ्राय ओंखामबो एसे जाबाय नालाय ओमफ्राय मा होनो आं सोथ'लाहाय सनाफोर खनसेनो नार्सारिफोरसो एडमिसन जिखुनु प्ले स्कुल टे स्कुल गैला आरोना बिदि गोसोखांला आङो ओमफ्राय नायदों आरो आङो बे फुजिनि भिडिअखौहाय ओमफ्राय मा होनदोंना बियो अबे स्कुला मोजां खिन्थाहर अननानैहाय होनदोंना जेनेबा जोंनिफ्राय कमेन्ट लुगैदों थ' आंथ' जेबो मोनथिखाया आरोना दा बर्थमान ओमफ्राय आंहा मटर जिरनाय थोस्ल'था एसे मानजिफानाय
खामफ्लाय बोथ्रोदनाय बिदिखौसो फोरोंगासिनो दं आरोना बिदिसो सालु जागासिनो दं माने बिमाया जेखौ खालामो बेखौसो नुनानै सोलोंलाङो नालाय ओमफ्राय बिदा फरायनायाव अयथासारसो नालाय फरायनायनिफ्राय गोजानावसो लानांगौ ओमफ्राय ABCDखौ जास्ट ओरैनो खुगाजों खनै बिदिसो आरोना लासैनो आंबो फोरोंलांबाय थानोसै ओमफ्राय सोनोसै लासैनो बैसोजों लोगोसे एफाबां एडभान्स सोला आङो एबार बेखौ आरोना बिदि सानाखिसै बै आमोलि न'आव थांबा बे अबस्थामोन आरोना सुनाफोर आं मारै सुट खालामना दोनदों गोसोखांथि हिसाबैहाय नायदो रावबो दांनांला जोंनालाय बिराद गथ'आ थोरसि सुगासिनो आइमा नों थोरसि सुबाय आयै आं फिसा थोरसि आयै गैला सेस बोरो गिलासा आयै जोंख्लाजुबबाय गिलासा माव नानि गिलासा जोंख्लाजुबबाय नों रोंबाय सुना रोंबाय माव रोंबाय हे नालाय ओरै नायनो रोंनायखौ रोंथारदों नायलाय माथो रोंनाय बायदि नुथारदों मानसिखौ रोंथारदों बा आयै मानजिग्रा लालायनाय बा आं सुलायला दे सना दे आं उन्दुनोसै दे आं उन्दुनोसै होनबा नों सुबायबा नै दे उन्दुयै दे होनबावबाय आंखौ थैगोनहाय बिफाजोंबो रायज्लायनोसै र' एसे मा रिएक्सन जायो फिसाजोखौ स्कुलाव सोनोसै होनोबाथाय माबाया बिफा फुजिनि फिसाजो बिबार मालाय स्कुल नागिरबायानो 2.5 बोसोरावनो जालाय नागिरथोंसो जासोथ'आ दालाय मोसानांगौनो अननायानो खर'खौनो लावदुमसो खालामगोन बेहाथ' हा खिन्थु बुंनो थाङोबा ना बिफा 2.5 बोसोरावबो आंबो बाबुखौ अंगनाबादियाव लानानै थांखादोंमोन दे बै हा दा उफाय गैला हा माव नोंबो स्कुल थांसै मा लांगोन स्कुलाव मा लांगोन मेगि लांगोन ओमफ्राय मा लांगोन लेखा लांगोन स्टिक्सबो लांगोन गासैबो मेथाइ गोजासो जोंना ओमफ्राय जेमबो लांगोन ओमफ्राय दे ओमफ्राय लेखा लांगोन ना लाङा बेग लागोन दै लागोन बेग लागोन ना खनसेनो रोंनानै खनसेनो एसे बुरि हरं हाबफैनानै खनसेनो फुट आवगायलांगोन जोंहा बिदि गोरलैयाव सोहैलाहाय बाब ना बिफा खस्थ' मोनदोंथ' इसानखौनो दा आं बेसे खस्थ' मोनो मा होननो आरोना अंगनाबादि टाइमा मिलायहैयानो बिदाजों लांनांसिगोन नै दा गरम बोथोर हाबबाबो हे अंगनाबादियाव लांगोन आं र' दसे ना लांनांगोन एसे साहस जानानै लांगोन आंबो र' खिन्थु बिदि प्ले स्कुल नागिरलायला आङो बिदियावनो एडमिसन लानानै माइरंबो मोनगोन बुटबो मोनगोन दालिबो मोनगोन मा गेदेरफोर जानो नांगौ बेखौलाय गथ'आबो जाखायो दा नोंनाव टारगेटआ गेदेरफोर जानोसो ओइ ओमफ्राय खानाय दांबाय थानायखौ सोरबा गाज्रि मोननो हासिगौ माने लोबदों नालाय स्र' जायाखै खानाखै ओंखायनो जेथिंजाय खंख्रि नुदों बिथिंजाय ओरै बोहरदों आरोना आङो स्ट्रिट खालामनाय बायदि गाज्रि दामोन दे खानाय दांबाय थाबा सोरबा गाज्रि मोनो खानायखौलाय मानो दांबाय थादों होननानै नै आखाइजों दाङै स्र' नुलायबाय आरोना लावहांबाय सोरनाफोर सोरबा आंखौ आब' खानायखौ एबार गोलाव लादो होनदों औ नानि बाजानायाबो खम जाखाबाय एबार गोलाव लानो नाजानोसै आङो नानि बाजानायजों जाबजों गोलाव लादोंमोन आरोना है आंहा ओंखाम संग्रानिखौनो फोनो थाव ओमफ्राय एसियावनो बे गोदानखौ गानबा बहायाखै होननाय बायदि स्राय गानफिननानै माबा मोनजानो नागिरदों सोरनाफोर हो बिफा जाहोगोन ना हा मा मोनजायो मा मोनजाया ओंखारलांगोनसै आरोना बाबाया दाबो लंपेन्ट गानाखै नों मोनजाला आंहाबो मोना होनाय सरस्वती माइकि जय आरोना प्रसाद मोनजाबाय सिदा पुलिस पइन्ट नोंनो मानो नांगौ सामस बायदि एकदम फुरा रेडि नों बाबा जा गोबावजोंसो ना आगोलाव बिदै गैयियाव संगासिनोहाय सौफैबायबो गोथाव जागोन गोथाव बाबा गोथाव ना मायदि वाव आधा लागोदों दा नांबावगौबा लागोन बाबाया र' इयाव थांदों बाबाया जायानो ओंखाम एसे जानानै फैदों मालाय ओंखाम एसे जानानै फैदों बिफाया थ' जों धुमनानै लागोनसै आरोना इसोर बेनो आरोना ओमफ्राय बेदराबो
गोसाखाबाय एसे जानो हाखानाय नङा बे नाङा ओमफ्राय बेना ओंख्रि गैयि माखौ दोनथ' सना आयै जादो दे बानलु गैया आं जादो गोथाव ओंख्रि होआसै बेनाव गारिखौ होआसै जागोन ना ओमफ्राय बिफा थानायखायसो बेखिनि एसे सान्थि मोनजादोंहाय जोङो बिमा फिसाला नङाबाथ' गैखायामोन दांग्लिग्लि दांला दांबा जा दिगदारबावसो गेजेर गेजेर जोंनि फेभरेट खायद' नङा बेफोरो जोंना आलु बाथोन ओंखामसो दाना फिसाजोनोबो ओंख्रि होआंबा लानानै बेखौ बिमाया जाफिननांसिगोन गथ'आ जायासै साला जानानै लागोनसै जाबाय जाखांबाय मोनसेया 3 बोसोर ना 4 बोसोर उनावसो जादों ना बाबा 3 बोसोर ना 4 बोसोर उनावसो जाबाय ना मा होनोमोनलाय जोङो लास्ट टाइम 6 बोसोर जादोंमोन आंबा 6 बोसोर जाबा होमबालाय 4 बोसोर 4 बोसोरजोंसो जाबाय 4 बोसोर बेलाय लादों नो आलायदो बेयाव गय जाहोदोल' मिठा हब नय मिठा एने गैयानो बाव मिठा पान आयु मिठा पान जाबाव लागोन मिठा पान हब त्रिस आयु दे नर्माल दाम मोनलै दे होमबालाय बैयाव जाहैनोसै बेलेगाव जाफैथारबाय आरोना मिठा नाय काका मिठा नोंबो जागोन बाबा इसोर जालुग्रा गोजा मिठा सालायनाय आरोना मजा मोनबाय दिनै एसे आनकमन जानानै आरोना खानाया ओमफ्राय लाजाला गया गोफाबो दङ दा ओमफ्राय सोरनाफोर माथो गोलाव खालामो ब्लग्सखौहाय सरस्वती फुजानि बिरियानिबो मोनजाबाय आरोना खिस्रिसो जानांगौमोन खिन्थु खिस्रिनि खाफालथ' गैला नालाय बिरियानिखौनो जाबाय न'आव ओंखाम सङाखै एसे ओंखाम दंमोन बिथाङा जादों गाव जानो बायो बिरियानिखौ हराखै बाबानिखौलाय होआखै बाबाबो जागोन ना फिसाला गावनि फैसाखौ हरलायो बिमा फिसाखौ जानायखौ सोरनाफोर जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनो लाबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ सो माच